दा मोनैखौ मोनै दा सान दे बिदिनो बोलो गासिनो न'खराव केमजिअ'आइ न'फोरखौ गंफा गंफा मोननाय बायदि साख्रिफोरखौबो बेबायदिनो न'खराव साफा लाजोबथारनांगौ एसे जुगा सोलायहांबाय थाखा फैसाजों जाला बोलो आरो खायदा मेलेम मोनसे जासै दे लोगोफोर बोलो होगासिनो लोगोफोर जौ बेदर जानायजों दिन दा थांहोथारसै बोलो होगासिनो होथारदोल' साख्रिखौबो लाथारनांगौ केमजिअ'आइ न'फोरबायदि न'खराव गंफा साफा बिदिनो साख्रिखौबो लाजोबथारनांगौ लोगोफोर बोलो होगासिनो खस्थ' खालामबासो मोनसै दानि जुगाव आरो लेखा फराखौबो गोसोआव होनानै फरायगासिनो फराय लोगोफोर बोलो होगासिनो हो दे नै जाहांबाय बोथोरा थाखा फैसा जों जाला मोनहांसै जों गलामा गासिबो मोनजोबो दे बोलो होगासिनो होल' लोगोफोर सिन्था खालामनांला एबारनिफ्राय जासिगोन बायदि मोनजोब्बाय आङो बोलो होनांगौ मोनजोबथारनांगौ